लोगोफोर नै जोङो माबा नैबे इयो बाजै आरोना लोगोफोर आब'नि माबा आंनि हौवानि बिब'। जोङो ज'नो दतमायावहाय आलासि जानो थांनो नागिरदों। बिब' जानाय ना हौवानि बिब' जानाय नङा आरोना, आंबो थांफेराखैमोन, बेयाव थांगोन। ओमफ्राय बोरो थांबाय बेयावहाय सान्दुं बाव बोराय बुरै बेबो आंनि बोराइनि बिब' बिगुमै आरोना बेबो। जों ज' थांगोन आरोना। ओमफ्राय आं न'निफ्राय ब्लग लाबोआसै, दासो ससेनिफ्राय लानोसै साननानै लाबाय आरोना। बिसिना हरदों मा? सिना हरदों मालाय। माबा ओइयाव बोराय बुरैया फैगासिनो आरो बिस्रा सानैजों आलादा गाखोबाय साजों। दा एसे भिडिअ लानानै देखायबावसै आरोना लोगोफोर। सौफैबायबो जों लोगोफोर, बाजैमोननि न'आवहाय सौफैबाय आरोना। सौफैग्रोमोना जोङो ना बाजैनि अमा फार्मखौसो नायनो फैग्रोबाय आरोना। जोङो डाइरेक्टनो जा बाजैया अमा फार्म खालामदों बेवहाय बेखौनो एसे नायनो फैदों आरोना। नोंथांमोनहाबो एसे नायलांदों। अमाया जा गिदिर गिदिरखा आरोना, बोसोरसेल' जादों होनदोंदां गिदिर गिदिराथ'। नै बिसोरो अमा फिसाबावसो। ओमफ्राय आयु अरख्लाबादों सयथिबो। अमा गुफुरजों नैबाव बुन्दा ना बुन्दि जाखो बेलाय? नैबे बुन्दा बुन्दि दं। बुन्दा बुन्दि थैखागोन। आयु मोसौ फिसाजों समानखा ना। आयु आं गियोहाय बाराबा नोंखौ आं गियो, बोरैबा मोनलाय लाङो आंहा। नै ज' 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 फैबावबाय, थैगोन बिसोरनो आदार होनांगौआ आङो। मालाय आयु थैखागोन। फानो आरो ओमफ्राय बिदिखौ ए। बेखौ मानै फानो होनदों दाख्लै। आयु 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 माबाया नालाय मोसौ फिसाफोर बायदिसो। थ' आं गियो अरजालाबायनो गियो आं, बारनलाबायजानो थ'। बिमाया सिखारनो हाफिनबाय, आराम जाफिनबायथ' ना, साफा जाफिनबायथ'। दाख्लै हाथारलामोन बेस्रा। बेसेबां बेसेबां फानो बेबा अमाखौबा? फिसाफ्रा 5,500आव फानो। ए बेफोरखौ हगारनोसो नागिरबाय। बे लकेल अमा नङानाहाय ना? बिदि अमाखौ बोरैबा सोलोंदांहाय। बै ना नामा हेमसियार, बै गोसोम गुफुरनिया, ओमफ्राय नैबेखौ मा बैयो बै होनोमोनथाय? हेमसियार ओमफ्राय नैबेलाय? बिसोरखौ मा होनोमोनथाय? खागोन हेमसियार लायबावसो नामाबो। मेरला नाम दं। ओमफ्राय बै गिदिरालाय? गिदिरा। द हेमसियारनो जेम्स, बैहा जेम्स। फरेन। जेम्स। फरेन। थाग्रा। लादु। रुनायसो। लारुखौ जोंना रुनायसो मोनो। माबा जायो बे केकखौ लाबोना होफैदों। जाबाय जाबाय जादो। हांसोआ जा स्र' स्र'खाना। बे हांसोआबो बाजैमोन हानिनो लोगोफोर, जा साइज साइज आरोना गासैबो गुफुर गुफुरनो, जा मोजां नुखायो हांसोखौबो। साहाबो लोंखांबाय जों आरो ओंखामबो जाखांबाय। ओंखाम जानायखौ आं भिडिअ लायासै लोगोफोर। ओमफ्राय जों दा ओंखाम जाखांनानै एसे गय जानोसै जिरायसै होननानै गय जानायाव जिरायबाय आरोना ज'नो। नैबेबो बाजैसो आरो गय खावग्राया बाजैसो जायो बेखौबो। नैबे बाजैनि बिखुनजो नै बोराय आंना। गय जाखांना दसे थानानै जोङो थांनोसैबो आरोना लोगोफोर, लामा गोजान ना ओंखायनो थाब थांसै।